हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव दिनै गोबावजों खेबसे आङो दिनै भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर आं भिडिअ लाबोयैयानो गोबाव जाथारबायमोन सप्ता खनसेनि बारायानो जाबायमोन आरोना लोगोफोर आङो भिडिअ लाबोयैया दिनै लाबोबाय आङो दिनैबो लाबोनाय जानाय नङामोन जोंना बाबुआ बिराद क्रेसि भात जानो लुगैदों होननायखाय आङो दिनै क्रेसि संदों आरोना मैया बिस्कुरमायाव जानो होनबाय ओमफ्राय जानाय जायासै मैयाहाय ओमफ्राय दिनैहाय संनो थिनबाय थानायखाय आं दिनै संनो नागिरदों लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै आं भिडिअखौ लानानै फैबाय लोगोफोर भिडिअ लायैयाबो गोबाव जाथारबायमोन साननानै माने साननैसो आं बिराद भिडिअ लानो गोसो जायाखै आरोना लोगोफोर मानोना जोंना बाबुआ लोमजानायानो खाराखै एकदमबारे गुजुनायानो अभार जागासिनो आरोना ओंखायनो आङो भिडिअ लानो गोसोआनो जाया आरोना लोगोफोर ओंखायनो दिनैहाय लानोसै सानबाय आङो माने गुजुनायानो हामा दासिमबो मोजां जाया आरोना गुजुनायानो 20-25 दिनसोआनो जाबाय डाक्टारबो देखायबाय सानै साथाम डाक्टारानो जाबाय नायबाय मुलियाबो जाया नङा जाजोबो जोंना बाबुआ होमबाबो हामाखै आरोना ओमफ्राय दाखालि आङो मन्दिराव जारिहैदों बाबुखौहाय बेयावसो एसे ओंखामबो जादों ओमफ्राय एसे मोजाङाव फैदों आरोना ओमफ्राय आं दा डक्टरनि मुलिखौ ड्रपसो खालामथ'बाय ओमफ्राय आं बरि जाहोगासिनो आरोना बे सबखा बरि बेखौ जाहोदों आं गुजुनायनि थाखाय ओमफ्राय दा बेजों एसे माबादों मोनायावल' गुजुयो आरोना दा सानाव बांद्राय गुजुआ एकदमबारे गुजुंबाथाय आइखां बायखां जायो आरोना माने हांखौनो लानो हाया उन्दुबाथाय थाब बोखांनानै माने बिखा आरो बिखुङाव बुखांनानै होनांगौ होमबासो हां फैनाय बायदि जायो उन्दैयानो ओमफ्राय ओंखायनो आं बिराद टेनसनाव दंमोन आरोना बाबुनि थाखाय माने जोंखौ मोनाबाथाय एकदमबारे गाबा मोखां खालामना होयो बियो ओंखायनो आङो इन्टारेस्ट गैयामोन भिडिअ लाबोनो ओमफ्राय आं दिनै बाबुआ होनबायना माने क्रिसि सं होननायखाय आं दिनै बेखौनो एसे शेयार खालामसै नोंथांमोननो सानबाय आरोना लोगोफोर अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लोगोफोर आं गासैखौबो रेडि लाखाजोब्बाय आरोना बेहाय आङो पटल होदों आलु होदों कफि होदों ओमफ्राय बुट बादाम होदों आङो बाहाय बुटबो बादामबो ओमफ्राय आरो नै फारसेथिंजाय आङो नालेंखर हानाय बियो ओमफ्राय नैबे नालेंखर देनाय पियाज तेजपात बानलु गोरान ओमफ्राय हाइजें सामब्राम गुफुर देनाय आरोना लोगोफोर आं बेजोंनो बानायगोन ओमफ्राय दालि माइरं होगोन बेखौथ' मिथिखायो बयबो नङा होनबा लोगोफोर दोआवसो संगोन लोगोफोर मानोना सारायावबा जायगा जानाय नङा सानदों आङो साराया ओंखायनो एसे बांद्राय गिदिरथार नङा नालाय सारायाबो ओंखायनो आङो बेयाव संगोन सासे सानै जादेरखागोन नालाय ओंखायनो आङो दोआवनो संनोसै आरोना लोगोफोर अब्ला नोंथांमोना आंनि केसरि भात संनायखौ नायलांबाय थादो फानलायलायनांगौ बोथिसे रानलांबानो जायो मा खारलांबाय सोरनिखौ आयौ आं नोंखौ बुगोन दे बाबा बानायदोंसो लांदों मागुरमारियाव नै आं दालिखौ एसे बुट दालि लगायदेरदों मानोना बुट दालि होयोबा जानायाव एसे मोजां जायो गोथावनो ओंखायनो आङो बुट दालिबो होदेरदों आरो क्रिसियावहाय जाबाय दालि एवनाया दालिखौ बांद्राय एवथारोबा दालिया थाब रुइदो आरोना ओंखायनो दालिखौ ओरैनो एसेल' एरफ्रामनानै दै होनांगौ आं दै होखाबायबो थाब रुइनायनि मैगंआथ' मोनखाजोबखाबावबायसो दालियाबो रुइबाय माइरंखौ होखानोसै आङो ओमफ्राय एरबायल' थानोसै आरोना ओरैहाय सयाबिन होगोन नालाय आङो सयाबिनखौ एवना लाखानोसै ओमफ्राय माइरङाबो रुयोब्ला
होसननोसै आरोना सयाबिनखौ होनानै एवखायोबा सयाबिना बांद्राय बुगाद्रायो ओंखायनो आङो उनावसो होयो आरोना मोनसेयावसो जाबायबो क्रेसियानो एसे जौहोबावसै ओमफ्राय खांनोसै आरोना मोनबायबो आंना क्रेसिया जाबायबो आरोना लोगोफोर नोगोद गोथाव नुखाबाय आरो नायनोसै सब क्रिसि जाग्राफ्रा ओंख्रिया नालाय आंहा बेखौ बाथोनसो खालामदों आरो एसे बिदिसो होदों आं ओंख्रि सयाबिन बाथोन जादो बिलाइ संख्रि जगाव दै दंखाय सा गुसु जागोन फांखाया खिबावसो जाबाय हनै फांखाखौ नैबे सेराव दोनहरलाय नोगोद थानानै गस्ला नांबाय थादोंसो आं दा सुगोन साल' दे बेखौबो नै उंलाय नादा हसे सेरखौनो एसेल' दोनदो दा गोथाव खिचुरिया मैया माबायाव बिस्कुटाव मोनजायैनि दिनै मोनजाबाय दा जानो खादोंना खिचुरिखौ मैयाबो खेबसे लाबोनानै माने नेगासिनो थावैनो लाबोआखै दिनै मोनजाबायना जानो लुबैथारो आरो खिचुरिबाथाय थावखौ मादै संनाया गोथाव जायाखै इरा बिराद गोथावखा लोगोफोर होफबबायना कफि कफा सेस मटर सटर जानोबालाय हायखानाय मोजांसो जाफैथ' नै बाथोन हालर दे बानलु बाथोन जादो बावनो होमबा लांबावदो एसे लांबावदो हानना लांबावदो एसे लांबावदो हाननानै नै जोंना जाफुंसारा दासो जादों आरोना गाबनानै मामा गोथाव मा सना गोथावाबा आयै बिराद टेस्टि जाबाय आइ फिसा पारफेक्ट यामि आइ फिसा मेगना देखारलाय मा गोथावाबा बादामसो मा बादाम जादो ए टमेट' जादो नै दा थोरसि लाया उरायगोन माबा लाया उरायगोन दानो जादो जोंना जाफुंसारा दासो जादों माने गोग्लैदों मानसिया बिराद क्रिसि जानोसै होनबायना बिराद खुसि जाबाय आरो बे जानोसै गाव जानो लुगैनायखौ मोनजासिगोन बेबायदि साननानै खुसिजोंनो आखाइ सुनो थिननाया खल दैखराव थांनानै सिखा दंमोन बाहाय मोनसे थालिर लाइ ना माबा हाहैदोंमोनदां आङो बेनि सिखा दंमोन आरो बाहाय ओमफ्राय बेयावनो गादलिनानै गोग्लैनानै नैबेयावहाय एसे बुदों एसे दोला ज्रिदोंबो आरो गोग्लैनानै गादलिनानै पिसावहाय एकदमबारे नैबेयाव एसे माबा जादों दुख मोनदों बिदिनो जानो लुगैबायना बियो जि हाखु दाखु खारलांबाय गोग्लैहैबायसो साला जा गाबबायबो जादो बाबा दासो जाबाय ओमफ्राय बेरे गानानै दासो जाबाय आरोना हो नै खुखाव नांबाय बाबा ओंखामा गैला जागोन दे मा जाजोब्बायबो साला दिनैखौ नांबावगौ मा आया बाखि आं लायसै दे होमबा दे लोगोफोर जोङो क्रिसिखौ ज'यैनो रानज्लायनानै जाबाय प्रसादफोर बायदि इन्टारेस्टनो ज'यैनो मोजां मोनो आरोना बेबायदि ज'यै रानज्लायनानै जायोबा जाग्रा बुस्थुखौ रानलायनानै जायोबा मोजां मोनो ज'यैनो जाबाय जोङो इन्टारेस्टनो ओमफ्राय आङो भिडिअखौ फोलावनोबो सानासै लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव जायफोर गोदानै नायफैदों आंनि चेनेलाव अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर अब्ला बाय लोगोफोर